मेट्रिक जाबाय बिसोरो जाहैबाय मोनथाय मुसाहारि प्रथम आं खावलायहरबाय मोनथाय मुसाहारि दङना मोनथाय फैयाखै फैयाखैना गासै बियो 280 to 80 टटेल मार्क मोनदों ओमफ्राय बिनि पार्सेन्टेजआ 46.66 सेकेन्ड डिभिजन बड' मिडियाम ओमफ्राय टुक्राझार हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय ओमफ्राय मोनसे लेटार मार्क दङ IT आव इनफरमेशन टेक्न'लजियावहाय बि 90 बियो लेटार मार्क्स मोनदों मोनसे सोरनाव न'आवनि हा बेनिफ्राय लसना नार्जारि लसना बे टटेल नाम्बार मोनदों 256 41 पार्सेन्टेज डिभिजन थार्ड बड' मिडियाम टुक्राझार हायार सेकेन्डारि स्कुल थार्ड बेनिफ्राय रुमा मोनथायनि बिब'आनो दंखायो रुमा मुसाहारि बेयो 245 टटेल नाम्बार मोनदों ओमफ्राय पार्सेन्टेजआ 40.83% डिभिजनआ थार्ड मिडियाम बड' बेंटल हायार सेकेन्डारि स्कुल दा बेंटल हायार सेकेन्डारि स्कुलावहाय बियो हाबो जायखिया साथाम एजों बिथांमोन बयनिबो थाखाय जाहाथे हमनो हाथ' बेनिफ्राय जोङो थांनि हायार सेकेन्डारि विलिना मुसाहारि टटेल नाम्बार बियो मोनदों 364 पार्सेन्टेज 72.8 डिभिजनआ फर्स्ट मिडियाम इंलिश बियो UL एकाडेमी क'क्राझार लेटार मार्क दङ अल्टारनेटिव इंलिशआव 93 बेनिफ्राय नाइजेल मुसाहारि टटेल नाम्बार मोनदों 323 पार्सेन्टेजआ 64.6 डिभिजन 4 डिभिजनआ फर्स्ट डिभिजन मिडियाम इंलिश बियो आरबा पाठशालायावहाय फरायदोंमोन आरबा आनन्दराम बरुवा एकाडेमी पाठशाला बेवहाय फरायदोंमोन बेनिफ्राय सेरेन दैमारि टटेल नाम्बार मोनदों 305 पार्सेन्टेजआ 61 डिभिजन फर्स्ट मिडियामा इंलिश बियो BGR हायार सेकेन्डारि स्कुल धालिगाव टाउनशिप लेटार मार्क दङ मोनसे अल्टारनेटिभ इंलिशआव 80 बेनिफ्राय जोङो फर्स्ट डिभिजन एसेल' उन सिगां जानायखाय खावलायदों रितिजुरि बसुमतारि बियो टटेल नाम्बार मोनदों 300 पार्सेन्टेजआ 60 डिभिजनआ फर्स्ट मिडियाम इंलिश ओमफ्राय सेन्ट जन बारमायावहाय बेयो हाबदोंमोन बेनिफ्राय बिथांमोननो जों होबाय ओमफ्राय माखासेखौ जोङो होनाय नंलिया मानोना जोङो जायफ्रा फर्स्ट हाइएस्ट मार्क मोनदों बिसोरनोल' होनाय जायो ओमफ्राय फार्स्ट जानाय दंबावो बिसोर जाहैबाय जायख्लं नार्जारि प्रार्थनानि थाखाय प्रेयारनि थाखाय आं जायख्लं नार्जारिखौबो सिगाङाव फैनो थाखाय खावलायबाय जायख्लं सिगाङाव फैदो जायख्लं नार्जारि बिथाङा 216
टटेल बे मार्क्स मोनदों ओमफ्राय बिनि पार्सेन्टेजआ 43.2 थार्ड डिभिजन बड' मिडियाम बेनिफ्राय प्रियंका बिथांखौबो प्रार्थनानि थाखाय आं खावलायहरबाय फैदो बिनि टटेल नाम्बारा 252 सेकेन्ड डिभिजनाव पास जादों बेनिफ्राय रकि नार्जारि बे टटेल 188 फैयाखै रकि फैयाखिसै थार्ड डिभिजनाव पास जादों बड' मिडियाम दा जोङो बिथांमोननि थाखायबो दे लोगोसे बयजों रंजानायजों आखाइ खबना होनि इसोरा बिथांमोननि सायाव गेदेर बोर आरो आशीर्बाद खालामथोंसै दा बिसोरो सोरबा मेट्रिक पास जाबाय सोरबाया हायर सेकेन्डारि जाबाय इसोरा बिथांमोननि सायाव गेदेर बोर आरो आशीर्बाद दोनथों आरो जों आसा खालामदों जों फोथायदों जों बिश्वास खालामदों बिथांमोना जिबनाव जे थांखि दङ बे थांखिखौ सानसे बिसोरो देरहानो हागोन आरो जोंनि प्रार्थनाया बे जों प्रार्थना खालामबाय थादों जोंनि मण्डलीनि साफ्रोमबो फरायसा जोंनि फिसाफ्रा डक्टर जानांगौ इन्जिनियार जानांगौ IPS जानांगौ ACS जानांगौ गिदिर गिदिर बेबादि मानसि जोंनिफ्राय ओंखारनांगौ इसोरखौ गिग्रा धोरोमिया समाज दैदेनग्रा हारि दैदेनग्रा देश दैदेनग्रा ओंखारनांगौ जानांगौ होननानै जों प्रेयार खालामबाय थादों आरज खालामबोबाय थादों बे प्रार्थनाया जोंनि थाखाय गोदान नङादे जों गोबाव समनिफ्राय आरज खालामबाय थादों दा बेखायनो जोङो दिनै प्रार्थना खालामनि जाय जोंनि फिसाफ्रा दिनै मेट्रिक पास जाबाय हायर सेकेन्डारि जाबाय बिसोरनि गेजेराव सोरबा डक्टर सोरबा जागोन सोरबाया गिदिर मोनसे मोजां बिजनेसमेन जागोन बेबायदि मोनफा मोनफा थांखि दं बिसोरनि जिबनावहाय जों बेखायनो प्रार्थना खालामना होनि साफ्रोमबो जोंनि बे पास जानाय फिसाफ्रा गाव गावनि थांखिखौ जिबनावहाय जों एचिभ खालामनो हायो आं खावलायबाय जायफ्रा सिगाङाव दङ बिथांमोनाहाय जों प्रार्थना खालामदों बिसोरजों लोगोसे जेसेबांनाखि जोंनि फरायसा फिसाफोर दङ बिसोरनि थाखाय जेन जोंनि साफ्रोमबो फिसाफ्रा गाव गावनि फरायनांगौफोरखौहाय मोजाङैहाय फरायनो हायो जिबनाव जे थांखि दङ बेखौ जों मोनफुंनो हायो मण्डलीया जेरैबायदि इसोरनियाव प्रार्थना खालामबोबाय थादों बेखौ जों सानसे जोंनि मोगथाङावहाय जों मोननो हायो बेनि थाखाय जों प्रार्थना जायफ्रा मेट्रिक पास जाबाय जायफ्रा हायर सेकेन्डारि पास जाबाय आफा बिसोरजों लोगोसे जोङो नोंनियाव प्रार्थना खालामदों दिनै जोंनि मण्डलीयाव जेसेबांखि जोंनि फिसाफोर दङ फरायसा गथ'फोर दङ आफा साफ्रोमबो बे फरायसा फिसाफोरनि जिबनावहाय नों गावनि गेदेरथार गावनि गेदेरथार आशीर्बाद नोङो दोनदो जाहाथे आफा जोंनि बे साफ्रोमबो फिसाफ्रा जेन नोंनि बोरजों नोंनि हेफाजाबजों नोंनि सहायजों नोंनि होनाय गियानजों आफा गाव गावनि फरायनांगौफोरखौ जों फरायनो हायो दिनै जोंनि मण्डलीया नोंनियाव प्रार्थना खालामबाय थादों आफा जोंनि मण्डलीनिफ्राय बेबायदिनो गेदेर गेदेर प्रभु नोंनि हाबा मावग्रा मानसिफोरखौ बानायदो दाखांदो लुखांदो होननानै प्रभु जों आरज खालामबाय थादों जोंनि मण्डलीनिफ्राय बेबायदिनो डक्टर इन्जिनियार आफा ओंखारथों होननानै जोङो जोंनि फिसाफोरनि थाखाय जों लागारनो प्रार्थनायाव जों थाबाय थादों आफा नों गेदेर नों बोर खालाम नों आशीर्बाद खालाम जोंनि साफ्रोमबो फिसाफोरनि जिबनावहाय जाहाथे जोंनि साफ्रोमबो फिसाफ्रा गोसो होनानै नोंखौ जेब्लाबो सिगाङाव दोननानै जेन गाव गावनि फरायनांगौफोरखौ जों फरायलांबाय थानो हायो औ आफा जों प्रार्थना खालामो आरो जों नोंनो गथायनो आफा बे फिसाफोरखौ नों गिदिर हेफाजाब नों सहाय खालामनायनि थाखाय दैदेननायनि थाखाय नों बोर खालामनायनि थाखाय बिसोरखौ आफा नोङो बेबायदि उद्रि होनायनि थाखाय जोङो नोंखौ बिनायनो हामबाय आरो हामबाय
आरो बे साफ्रोमबो फिसाफोरनि जिबनफोरखौ नोंनो गथायगोन आफा बिसोरो जे फार्दार स्टाडियाव थांगोन नों बयजोंबो लोगोसे थादो गासै उदाय धोरोमनिया गाज्रि गासै संसारनि बेबायदि माया ममतासफोरनिफ्राय जों बिसोरखौहाय दुख खालामदो आफा नों रैखा खालामदो जाहाथे बिसोरो आफा नोंनि होनाय हेफाजाब सहायजों जिउआवहाय देरहासार जानो साफ्रोमबो फिसाफोरखौ नोंनि गोथार गोथां बोलोग्रा आखायाव गथायनानै जोंनि सासेल' बासायगिरि जिसु ख्रिस्ट'नि नामाव बिबान आमेन।